खुलुमगा ते हामबाय जतनो आनि बुमुं बिजय सिंहखौलाय आं केला हाजोआव सामुख्लाय दङ ते टिप्रापुर फाउन्डेसन बिथिंनि खायै जों केला हाजोआव हायनो जे मालायसा जे सुलायसा जों साइटआव दङ सिनि टिप्रासा केबो जोंजाल बेमार हामिया जागाव दंखाके सिनि टिप्रापुर फाउन्डेसन बिथिंनि खायै सुबालायनानै अमायकनो अद्राव सिनि टिप्रा हाजोनि मनाय सानजना देब्रा मानो जों सुबालायनानै बागै साइटआव लायै जों सुबालाय दङ ते बेलाय बेलाय हामबाय जे सुबानाय सिनि मनाय सानजनानि बागै सिनि केला हाजोनि ngै जतनो हामबाय ते अमायकनो जों जे सिनि मनाय सानजनानि कन्ट्रिबिउसन खायलायमानि न तैयै जों हेनओभार एबा जों तामिहिन एकाउन्ट ट्रान्सफार खायके आबंखा सिनि मनाय सानजनानि बिनि मानि एकाउन्ट नरक नुगैबो दंखाना अमायकनो आं कयनाय जतनो न जों बुसखाङाव हायनो सिनि पिपुल फाउन्डेसन बिथिंनि खायै जे बायराव दंनाय सिनि टिप्रासाराव जे कुनु प्रब्लेम हामिया जागाव जों बुसखाङाव तै बासाय फायमानन बागै अमायकनो जों फोरोंनि दंनायनै आं जतनो कयनाय टिप्रापुर फाउन्डेसन मैनो फोरोंनि दंनाय बागै साइटआवदि सिनि टिप्रापुर फाउन्डेसन बिथिंनि खायै जों जे मानसा जे सुखसा जों साइटआव दङ सिनि टिप्रासारनो ओंके बेले बेले हामबाय सिनि मनाय सानजनानो जों सिनि केला हाजो नोङो जे मानसा जे सुलायसा जों बनि मानि एकाउन्ट जों दायो हरका नरक नुगै दंखाना ओंके बेले बेले हामबाय अमायकनो जों सिनि टिप्रासार बुसखांथाय थानजाखायै जों दंलायनो हामबाय